खुलुमबाय न'आव थायै थायै बर मोननायलाय जोङो एसे बेरायनो ओंखारबोबाय नै राजायाबो दिनैहाय दङ पेसेन्जार सिटआवहाय मानो होनब्ला दिनै गारिखौ सालायदों आदाया लामायावहाय नुबाय थास' बिबार जायखौ जानो लाबोबाय जोङो अमा बेदरजों आरो नै जायगाखौ नोंथांमोना नुनानैहाय सिनायखाबाय जानांगौ जों बहा फैदों नै जों सफैबाय जोंनि डेस्टिनेसनावहाय भैरबकुन्दुआवहाय जेराव आदा राजा आरो गथ'फ्रा दुगैनो फैदोंमोन नाथाय दैनि दाहारखौ नुनानै बयबो गिनानैहाय फावसायनानै थाबाय आरो ओमफ्रायो आंथ' दुगैनो मोनखाया मानो होनब्ला गथ'फोर दङ आरो दुगैनायनिबो प्लेन लानानै फैखायाखै नै भिउखौ नायदो नोंथांमोना जा समायना आंथ' बिराद मोजां मोनो बेबायदि जायगायावहाय फैनो मोनोब्ला दै हाजो बिफां लाइफां आंनि बिराद फेभरेट आरोना आङो बिचआवहायबो थाङो बाट बिचआवहाय आं बांद्राय मोजां मोनबावासो आंनि थाखाय ग्रिन ब्लु बेफोरनो साबसिन आरो ओमफ्राय नै दैनि दाहारा होथारदों आरो मैया हरावहाय एसे अखा हादोंमोन नालाय ओंखायनो दैया एसे बांबोबाय जोंहा नै भिउखौ नायनानैनो एन्जय खालामगासिनो दङ आरो दैखौ आङो बिराद गानो लुगैथारबाय ओंखायनो गानानै नायबाय जा गुसु आराम मोनदों आरोना बिचआव थाबायनाय बायदि मोनलायलायबाय नै बालायावहाय थाबायनानैहाय ओमफ्राय लास्टाव फाइनेलि गथ'फ्रा दुगैमारबाय एसे दैयावहाय बेनि उनावहाय एसे मोनाबिलि जानानैहाय जोङो न' फारसे फैफिनबाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय